Gopur menoni baनायनोसै आं हारसिं ओरै पियास आलु हाखाना लाबाय ओरै ओंखाम बानायबाय दं गाइस नै मोनबाय ओंखाम आंना दावदै होखादो दैनै आलुजों दम बानायनोसै गाइस खांग्रानि आं ओंखामखौ गाइसमोन ओरै खांना दोनफैबाय आं गाइस दावदैजों बानायनोसै गाइस हारसिं दिनै लोगो माखाया न'आव थांजोब्बाय गाइसमोन नायलांदो बानायग्रोनोसै आङो दा नायलांदो गाइस ओरै रेडि बानायना लाबाय आङो देखायलांसै दावदैखौ लेमना लाबाय गाइस ओरै साराय जानबाय आङो गाइसमोन सारायाव दुंबाय आवानोसै दा दावदै एवफ्रामग्रोनोसै गाइसमोन हालदै होनोसै थावआव एसे हालदै होबाय आं दावदै होनोसै एबार गाइस दावदैखौ बोरै एवो गाइस गोमो जाखाबाय हालदै होखाबाय नालाय गाइसमोन जाथावथाव नुखाबाय थांनोसै आंखो गाइसमोन आलु पियास एवना लाबाय गाइसमोन पियासखौ एवना लाबाय आं एबार आलु होनोसै गाइस बानायलांनोसै आं गाइसमोन आलुखौ बानायना लाग्रोबाय आङो दा दै होनोसै गाइसमोन फाइनालि मोनबाय साखिनोसै आं खोबनायावनो साखिनोसै संख्रि नांदों नाङाखै जाबाय गाइसमोन जानोसै आङो नै दा आलुजों दावदै गाबोन फुंनिबो दोनखानोसै गाइसमोन लागावनोसै बिदिब्ला गुड नाइट जायालै ना